माब्लाबा जोङो जेब्ला बबेबा शपिं हलाव एबा गस्ला दखानफोराव थाङो मबाइल रिचार्ज सोनो थाङो अब्ला जायखिजाया मुवायानो जायाथों मानो अब्ला बेयाव बिनि बेसेना खालि 99 एबा 199 299 399 999 ल' बायदिफोर नुयो। मानो बेसेन लिरनायनि जोबनायथिं 99 थाखाथारो। बेफोर बाथ्राखौ जों सानबाय थाया, थोंजोङै जों बेसेनखौ होनानै बायनानै लाबोयो। नाथाय नोंथाङा मालाबा सानना नायदोंना मानो बेफोरबायदि बेसेनखौ से रां खम लिरनानै 99 लिरना दोनो? बिदिब्ला लोगोफोर आङो बिश्व दिनैनि बे भिडिअ'आव जों बैफोर बाथ्रानि सोमोन्दै सावरायगोन। बिदिब्ला थुदो जागायदिनसै। जायखिजाया मुवानि बेसेनखौ 99 लाखिनायनि मोननै जाहोन थायो। गिबिया जादों साइकोलजिकेलनिबो जाहोन जायो आरो नैथि जाहोना जादों बिजनेस स्ट्रेटेजिनि दारै जायो। गिबियाव साइकोलजिकेलनि जाहोना बेनो जे बायग्रा एबा कास्टमारखौ बे मुवाखौ बोगथाबनो एबा एट्राक्टिभ खालामनो। फर एग्जाम्पल नों बबेबा दखानाव गस्ला बायनो थांदों अब्ला बै सलायाव 599 रांनि टेक्स लागायनानै दोननाय नुगोन। अब्ला नोंथांनि गोसोआ बेसेनाव लिरनायनि आगसि साइडनि फारसे थांगोन आरो आद्रा माखासेखौ लोगोआव थाफानायखौ खम रां सानगोन। अब्ला नोंथांनि गोसोआ बेखौ 500 रांल' साननानै थागोन। नाथाय बे गस्लाखौ 600 रां टेक्स लागायनानै दोनोब्ला नोंथाङा 600 रां साननानै गिखांनाय फैगोन। बांसिन कास्टमारानो बेखौ 599 रां पारचेस खालामगोन, बेनिनो 1 रां खम लाखिनाय जागोन। मानोना कास्टमारखौ खम दाम खिन्थिनानै नोंखौ बोगथाबो आरो कास्टमारा बेखौ बायनानै लाङो। बे मोनसे जाहोना बांसिन अनलाइन रां पेमेन्ट खालामनायाव जायो। नेक्स्ट, मुवानि बेसेनखौ 99 लाखिनायनि गुबुन मोनसे जाहोना जादों बिजनेस स्ट्रेटेजि एबा 1 रां एक्सट्रा मुलाम्फा। मालाबा नों दखाननिफ्राय माफोर मुवा बायो अब्ला दखानिया बे थाइसे रांखौ लाया, नाथाय नों बुंगोन जे लाखि आरो दखानिया बुंगोन जे खुस्रा रां गैया होननानै, एबा नोंनो 1 रां गुबुन मोनसे मुवा हरगोन। सापस हमनानै लाबाय बेबायदि थाइसे रां थालांनाय मुवा बायनो फायोबा सानसेयाव गंसे दखानाव 100 जन कास्टमाराव 100 रां दखानिया एक्सट्रा रां खामायबावनो हायो। अब्ला बोसोराव 365 सानाव बियो 36,500 रां बियो ओरैनो मोनो। आरो बेफोरबायदि रां खामायनायनि रेकर्डबो थानाय नङा। जाय रां खामायनायनि जेबो रेकर्ड थाया बेखौ ब्लेक मानि एबा गोसोम रां बुंनाय जायो। बेफोरबायदि गोबां मुवाफोर दं जेरै मबाइल रिचार्ज बायदि बायदि, जायफोरनिखि सानसेयावनो एक्सट्रा ओरैनो रोजासिमहालागै रां खामायो, जायफोरनिखि जेबो रेकर्ड थाया, जायनि थाखाय जोंनि हादर आरो समाजा गोबां खहा जायो। बेनिखायनो नोंथाङा माब्लाबा बेफोरबायदि मुवाफोर बायो अब्ला 1 रांखौ थारैनो बिनानै लाथार। बे मोनसे जाहोना अफलाइन रां पेमेन्ट खालामनायाव जायो। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआव मुवानि बेसेनखौ मानो 9 नि फिगाराव लाखिनाय जायो आरो नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो नोंथांनि गोसोआव माबाफोर सोंनो गोसो जादोंब्ला कमेन्ट्स खालामनानै जोंखौ सोंहरनो हागोन। दिनैनि थाखाय बेखिनियानोसै, गोजोन्थों।